सेकेन्डआवनो थरफा थरबा इथा बानायनो हायो बे मेसिनजों। मा मेसिन बेलाय नायलांदो लोगोफोर। नायलांदो माबायदि जाबखो हेलौ बायदि नुबावगोन र' बेयाव हिनजाव मानसिफोरसो मावगासिनो बिसोर तामिल सुना होबानो इथा लामानि नुथायखौ निसि नायलांदो लोगोफोर। नोंथाङा जुदि आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो गोजामखाबा लाइकल' खालामनानै होदो। थेंक्स लोगोफोर।